सारिगिदिं जेरैबो इलामी दखानै एभेलेबेल लोगोफोर दिनै आङो दंफैयो भारत भुटान बर्डाराव थानाय दागगारि बाजारावहाय नायदो नै इलामी जि आरो माबायदि नांगौ लोगोसे ओरैहाय भुटाननिफ्रायबो फैयो भुटानिसफोर एभेलेबेल अ राम्रो छ दिदी अच्छा राम्रो दिदी दा एभेलेबेल आरो नै नायदो बेसेबां नायनायनि जेरैबो इलामी दखान दे आं एसे देखायनोसै नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय जेरैबो बायदों नै हाब नै बोनो लाजिदों नुबाय दा नै बायनाया आयु एभेलेबेल जेरैबो मानसिखा नुबाय मानसिफ्रा नुबाय दा नै माबायदि बायो एभेलेबेल खालै दखानानो हिसाब सारा दंखायो आरो दागगारि बाजारा बेसेबां नायनो गोसो आं देखायनि एसे नै ओरैबो दङ हाब बेसेबां नायनाय हाबाब सान्दुङा उल्था जादों नै बारैबो बायफैबावदों नै बेवाइयाबो हनै जेरैबो जि दखान अयथासार गिदिरखा बाजारा मा नायनाय नै ओरैबो नै फुरा एभेलेबेल फुरा एसे नायदों नै फानदों कति ह यो दिदी हा एभेलेबेल नै नायदो सारिगिदिं जेरैबो इलामी जि आरो नै नुबाय दा नै माबायदि बायफैयो भुटाननिफ्रायबो फैनानै एभेलेबेल भुटानिसफ्राबो नै जोबथा बरिया दं गस्लायालाय ओमफ्राय नै लाखायो नै बयबो नुबाय एसे बेरायफैनो हागोन दागगारि बाजारावबो मोजांथार आं एसे हला देखायनि दिनैहाय जेरैबो इलामी जि नुगोन आरो माने बिराद मोजां मोनो आंबो दा गांनैसो लांना एसेसो नै ओरैबो दङ एभेलेबेल नुवाखै 50ल' बावनो नै ओरैहाय आयो खाली 50 को सेल आयो त 50 को 50 को मात्र 50 खाली 50 को सेल आयो यता बेसेबां नायनाय ओमफ्राय नै ओरैजों नायबावदो सेल को दुकान आयो 50 ओरैजों नायबावदो नै एभेलेबेल आरोखि नै गस्ला जिकेट गोजा नै आं एसे देखायबावनि बाजारखौ ओरैबो नै ओरैहाय नै सानजासिनाव जादों बाजारा फुरा नायदो सोर फैदों सोर फैयाखै दिनैहाय बिस्थिबाराव जायो अनलि सप्तायाव खेबसे जायो आरो बे दागगारि बाजारा हाब ओरैबो नै बरथिकल' दं रलै दा लागोन ओरैबो हाब एभेलेबेल नै बा बेरायफैदों दे एसे ब्लग लादों आं नै फुरा दखान नै जेरैबो दागगारि बाजारा नै बायो बर'फोरबो दं नेपालिफोरबो दं भुटानिसफोरबो दं मिक्स नुबाय बेनो जादों जाहैबाय दागगारि बाजार ओमफ्राय नै ओरैजों नायबावदो मोजां रा लादोलै दा खुनु नायनाङा समायबायदो लाखानांगौ आं एसे सेसखासै दा संसारा लादों आं दिनै भिडिअ ब्लग गोबां बायदों नै नुबाय दा दिनैहाय नै माबायदि भिर जादों बाजारा दागगारि बाजार
नै आयु मानसिया थाब्रा जालायखादों मथा मथि इलामि जि फाननाया हिसाब सारा दं आरो ओरैथिंजायबो नै लागासिनो सोर बोरै आं मेदामखौबो लाबोफादों नै फुरा थुफ्ला थुफ्लाल' लाखाबाय नै नै ओरैबो जोबनो गैयालै बाजारानो हाबा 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 बेखौ लाजोबनो हानाय नङा बाब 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 बिराद गिदिर नै ओरैहा मैगं दखान मा दखान जालायबाय नै गस्ला दखान मा दखानानो एभेलेबेल हो माखौ लाथ'नाय दा बिदि आरोखि नै दागगारि बाजार जास्ट आं नोंथांमोननो दिनैहाय बाजारखौल' देखायदों माबायदि बाजारा आं नोंथांमोननो बाजारखौल' देखायदों कदे 100निनो मा जानाय नै गस्लाफ्रा एभेलेबेलखा कदे 100 युट्युब चेनेल स'नि ओरैबायदि मानसि जायो नै एभेलेबेल होमब्ला लोगोफोर नोंथांमोनाबो बेरायफैनो हागोन बेबायदिनो भारत भुटान बर्डाराव थानाय दागगारि बाजारावहाय आं बेयावनो दोनथ'नोसै खेबजोबनो हाया जेरैबो इलामि दखान आरो ओरैबायदि गिदिर गिदिर दङ